जों दिनै सिखन साजा मामानि एलाकानि हकरा साकरा बोरै जों रोनानि सायख'बाय खनाय दर खरसाखाय रहना बागै दां साव जब तया पाखरब दे कयनाय जारा बुमुं खोजे एपानो मायang कफानो दर गियागो सिनि आइके पार्टा खाजे जों जा मामानि सिनि लामक्राय हामक्रा क्लाब बदलनि बायदिनि उदोग्यावरो पूजा कमिटिनि उदोगे कायसा सिखन साबामु जा मामानि एकेन जत अक्रा साक्रा बैसो बुराद जोंगो जागा रिबामु पादा संग जाका नि बागै पूजा कमिटिनि उदोगे जों सायख'नाय आइके पार्टा खाजेला खरकसा काय दरक सिनि बजुक नगरनि ओसी महोदय सारदब बेलायखे खाका हाबियाफोरसो केबो माय आंनि तहाकाय दरक यागो दाग साव खरकसा के रहदि जदि न केबो माया कराय तहाकाय यागो सिनि पूजा कमिटि तरफे कायसा बोरैसे बुरा बरगसो रिबामनि पादा संजजाका ओ जागा तिनि सिनि नारवाय अक्रारक बरक कारसा महोदय बेलाय हाबाय जानगो सिनो प्रोग्राम फैमा जाफायम बागै अभिनंदन जानाय ओसी बाबू सार महोदय के या पकड़बी लाभ शब्दे तिनोरो सिनि किशोर कवि सिनि हेरकानि सिनि पूजा कमिटिनि सेक्रेटारि बाय कयजागो ताबो रि बांगा बागै कयजागो सिनि हेरकानि विशेष सेवा सबक ताबो बुद्धि चंद्र देवल बादा ताबो कयनाय सिनि हेरकानि न मानि जानाय बर' गोनां ताबो अकरा सार रविचंद्र देवल मानव बांगा बागै सिनि पूजा कमिटि ने सेक्रेटारि रिबागाय जब तया पाखरब दे खरकसा का यागो दाग सबखा काना बागै कयजागो मंगलसवारी द दाग सब काना बागै कबजागो ताबुरी बार नैसिनि यागो दाग सावनो काना बागै ना अमलिस दं सिनि हेलकानि द करा ताको बजेन्द्र देवल सार द कयजागो काना बागै हे परे दाग साव काना बागै कयनाय कुमारी सॉरी देवर मानो रिबाग जागनाय हि गनाय बाग जागनाय ताबो समना देवर मानो बागनाय सिनि बजुनगनि ओसी सार महाशय रिबागा बागै कयजागो हाबाय सार बरजेन्द्र देवर मानो रिसाबाय बरम रनाय ताई बिनि परे सिंदै कायसा वानसुक्ला केजे अ जराबा जों अ पूजानि उपलक्षे कायसा गरीब बरक न पुरसिक बरक न जों केबन रि सुंग्र किसे मैसा बागैजा मालानि हे वानसुक्लाय बानि आ वानसुक्ला किनिबो जों जतन जुबालाख्या ताई सिनि विशेष खायै सिनि बरं ग्राम इएम सिनि रुनेल ब बेलाय किने जों सुबाका बिनि बिसिंथिया जों दिनै अरि जोंनो जों बागने बागै लवाजि जाखा ताई दिनै जाराङाव फायनाय केबो बुमुं करबाय थानाय जों गाज्रि दिनावनो बरनाय हायफोरा जों 3 थाइ जे लिस्ट दङ
abro jeng abto rejaknai khakoi di kebo khata koi je ango maya hnei asa kaya jeng jotono no motamoti riman nei asa kaya sin thani je tongmani tai baksa horoi phaimali ya belaki no dikito jini je asol jini ribara jini yem phaime ne bagai bini ani jaga pontai program tongna amane bagai no dikito jeng jara purisiko ba kimija pura ro borok phaimali ya hor tonga bagai kongkore এবং তেব যদি কোন ফ্যামিলি বড়কে ফাইজ হকাই जों बर नियागो याफरि रखा नाय उपलक्षे सिनि किसं कामियो सिनि हामक्राय लाम हामक्राय हामक्राब उनि तैदुल मुंबाई दाख्लायनो पुइलानि बारबाय पुइला बर अर्गानाइज खायदों दिवालिनि थै प्रग्राम गाव प्रग्राम थै बर बिनि काहाम कायसा प्रग्राम नारखा बर जे गरै विभिन्न आइटेम बर बागलायके अ ताख्लायनो बरनि फार्स्ट टाइम खालिवते वो हदम ददम के बर खाने आं बंनि ओ क्लाब न आं खा कामते हामजों याफोर ते ओ क्लाब न आं आनि तरफे ऐसे क्लाब न थांगने आं उद्दुगनो हानाय गोसकानि सालो ताई आं बंनो के हामबायरि लुकुरो ओ आमसाइनि लुकुरोनो हामबायरिवो ते ओ क्लाब नि जतो आदनो न हामबायरिवो बानो रिहिन कारो ते कामिनो अक्रा साक्रामा मानजा फैकाव प्रोग्राम ताई सिनि बुजंनगर थानानि सिनि बरबाबु अफिसार इनचार्ज बबतिनि हाइमानजो फैगा अर बनो बेला हामबायाफोर ताई आं मिडियानि बिसिनि कयने इनकेन कामियाम सेरो क्लाब दंनो कराक मा दंलायने हाइकिसि सिराय दंनो डिसिप्लिन बायदि जों गोसकां खालामो